खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 2 डिसेम्बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्म फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोसोनि साननाया फेलें जागोन गोसोखौ जोबोरैनो असान्थि मोनगोन असान्थियैनो साना बारलांगोन वृष राशि माबा मोनसे मुङा मोननो हागौ गोसोखौ रंजानाय मोनगोन मोजां सान जागोन मिथुन राशि साना जेथो गोनां जानो हागौ माबा मोनसे खहा जानो हागौ गोसोखौ दुखु मोनगोन कर्कट राशि गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागौ बयजोंबो गोरोबना सोलिनो हागोन मोजां सान जागोन सिंह राशि देहाया हरखाबै गाज्रि थासारियाव फैनो हागौ देहायाव लोमजानाय सोमजिनो हागौ कन्या राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ मोजां सान जागोन तुला राशि मुलाम्फा गोनां सान जागोन रां रुफा धोन दौलत आरजिनो हागोन फालांगियाव मोजां वृश्चिक राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ साननाय बायदि जाफुंजोबनाय नङा धनु राशि गुबुननि सिङाव थानांनो हागौ गोसोआ लोरबां जानो हागौ साहस गैयै जागोन मकर राशि गोसोनि लुबैनाया जोबनाय नङा गोसोनि साननाय बादि सोलिगोन कुम्भ राशि इसोर फुजिनो खाबु मोनगोन साननाया जाफुंगोन जोबोरैनो गोथार सान जागोन मीन राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन बयजोंबो मान होजागोन मेगन गोसाफोरा हिंसा खालामनो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव